हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। दा फाइनालि आसाम पुलिसनि रिलिया जाफिनमारसिगोन बियो नंमारगौ नाथाय एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोननो 5 आगस्तनिफ्रायसो आरो लोगोफोर बे रिलिया गोदान नङा सिगांनि जाखांनायसो नोंथांमोना बेखौ खिथाफिनबावबाय। दा बिनि लोगोफोर एडमिट कार्ड माब्ला डाउनलड खालामनो हागोन बेनो जाबाय 5 आगस्त जानाय लोगो लोगो डिस्ट्रिक्ट लायै डिस्ट्रिक्ट डाउनलड खालामनो हागोन नाथाय गासिबो हाजोबनाय नङा। दा बिनि लोगोसे नटिस फैगोन एक्सट्रा नटिस फैगोन जे बबे डिस्ट्रिक्टआ फार्स्टआव एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हायो बिनि मोनसे नटिस फैगोन आरो दा बिनिखायनो नोंथांमोना बेखौ नेथ'नांगोन अफिसियेल वेबसाइटआव दासिमबो अफिसियेल नटिस गैया जे बे रिलिया माब्ला जामारगोन नाथाय लोगोफोर बे सिगांनि जिथु नोंथांमोना मोनबाय थादोंमोन बे जाबाय अर्डार कपि। दा बे अर्डार कपिखौ नोंथांमोना मोनबाय जानांगौ बयबो आरो नुबायबो निउसावबो लोगोसे नोंथांमोना गोबां चेनेलाव नुखाबाय। दा बेनिफ्राय रिलिया स्टार्ट जाफिनगोननो फार्स्ट उइक सेप्टेम्बर तो सेप्टेम्बरनिफ्राय जाफिनसिगोन आरो सिगांनि जिथु पेन्डिं जादोंमोन ना बेनो रिलिया जाफिनसिगोन नाथाय लोगोफोर गोबां कमेन्ट्स फैदों कुइसन फैदों बेनो जाबाय सिगांनि खारखांनायफ्रा खारफिनबावनांगोन नामा एबा जायफ्रा फेल जादोंमोन खारफिननो मोनगोन नामा। दा बिनि सायाव जेबो नटिस गैया लोगोफोर खारनांगौना खारनाङा बेनिफ्राय खारफिननो मोन ना मोना जेबो नटिस गैया आपडेट गैया। जेब्ला अफिसियेल नटिस फैगोन नोंथांमोना अब्लासो मिथिजोबगोन जे रिलिया माबोरै जामारगोन। नाथाय मोनसे हमदांनो हायो लोगोफोर जे जिथु पेन्डिं जादोंमोन ना इलेक्सननि टाइमाव दा बेखौसो रिकन्डाक्ट खालामगोन बेखायनो लोगोफोर सेप्टेम्बराव लाफिनगोन होनना बुंदों रि इन्टारभिउ। दा जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव नायग्रोनोसै जे बे नटिसा फैदोंना फैयाखै दासिमबो। जेब्ला नोंथांमोना अफिसियेल वेबसाइट SLPRBआव फैगोन अब्ला जेबो आपडेटखौ मोननाय नङा। दा बेयाव दङ नै लोगोफोर 18 मार्च 2021 बे समाव फैनायमोन ABUB। दा बे सेम प्रसेस बेयावनो फैगोन आपडेटआ जेब्लानोखि फैगोन नटिस बेयाव नोंथांमोना मोनगोन नाथाय रिलिया माब्ला जामारगोन बेनि सायाव जेबो दायो बे वेबसाइटआव होथ'वाखै आरोना। दा सिगांनि नोंथांमोना मोनबाय थानाय मोनसे अर्डार कपि बे अर्डार कपिखौ डिपार्टमेन्टेल हरनाय जायो डिस्ट्रिक्ट वाइज हरनाय जायो जे रिलिया जासिगोन थ' रेडि खालामदो फिल्डफोरखौ साफा खालामदो बा जिखुनु जाया टेकनिकेल खामानिखौ मोजाङै रेडि खालामनो थाखायसो अर्डार कपिखौ हरो बेखौ SP DSP फोरनो हरनाय जायो जाहाथे माने मोजाङै मोजां कन्डाक्ट खालामनो हायो बेखायनो फिल्डफोरा गासिबो क्लियारलि जाजोबनांगौ बेनिफ्राय रिलिया स्टार्ट जाफिनगोन होनना बुंदों सेप्टेम्बर फार्स्ट उइकनिफ्राय। दा गोबां कमेन्ट्स फैदों लोगोफोर बेनो जाबाय कनफिउज जागासिनो दङ 15,000 ना 6,000 थ' बियो 6,000 लोगोफोर नोंथांमोना जेबो कनफिउज जानाङा सिगांनि जिथु पस्ट ओंखारदोंमोन ABUB 10 पास 12 पासनि बे रिलिसो दा बेसो नोंथांमोना जेबो कनफिउज जानांला गोदान एप्लाइ खालामनो हाथ'नाय नङा दायो। जेब्ला हागोन आं नोंथांमोननो स्पेसियेल भिडिअ खालामखागोन आरो नोंथांमोनाबो मिथिखागोन अफिसियेल वेबसाइटआव फैनानै दायो बिनि सायाव जेबो आपडेट गैया खारखांनायफ्रा खारनो मोनगोन ना मोना बेनि सायाव जेबो आपडेट गैया। दा जों नायनोसै फै अर्डार कपिखौ नायनोसै मा होनमारदों नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौल' जोबजासिम। दायो नायदो नैबे जाबाय लोगोफोर अर्डार कपि दा सोरनो हरदों नोंथांमोना टु नुदोंना गोजौआव बेयाव हरदों बेखौ हरनाय जादों उदालगुरि क'क्राझार हजाय माजुलि चिरां दा जायफोरना जाजोबाखैमोन एबा पेन्डिं जादोंमोन बिथांमोननोसो हरदों जेरै कार्बि आंलंमोन दङ दा बेफोरबादि दङ आरोना। दा बेयावसो हरनाय जादों शिबसागर दङ सनितपुर दङ उदालगुरि थ' बिथांमोननि जिथु रिलिफ पेन्डिं जादोंमोन बेखौ कन्डाक्ट खालामनो थाखाय रेडि खालामनो थाखाय लेटार हरनाय जादों डिस्ट्रिक्टआव थ' बेखाय बेयो थाबैनो जाफिनगोन होनना बुंदों आरो नोंथांमोना नायदो फ्रमआ सोरनिफ्राय फैदोंनो बेनो जाबाय चेयारमेननिफ्राय फैदों SLPRनिफ्राय थ' थाबैनो जासिगोन लोगोफोर SLPRनिफ्राय फैखाबाय जे बेयो थाबैनो जाफिनमारसिगोन नाथाय SLPRBआव होथ'वाखै जे एडमिट कार्ड माब्ला ओंखारगोन बेनि आपडेटखौ होथ'वाखै। नाथाय लोगोफोर बेयाव जेरावनोखि नोंथांमोना डिस्ट्रिक्ट मोनदों बे जाबाय एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हागोन 5 आगस्त जानाय लोगो लोगो जेरै क'क्राझार उदालगुरि चिरां दङ बेनिफ्राय माजुलि दङ शिबसागर जरहाट दङ हजाय थ' नोंथांमोना बेफोरबायदिनिब्ला नोंथांमोना कार्बि आंलं दा बिथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हागोन आरो 5 आगस्त जानाय लोगो लोगो आरो रिलिया जागोन फार्स्ट उइक अफ सेप्टेम्बरावनो जागोन थ' बेखायनो स्टार्ट जाफिनसिगोन आरो। दा बेयाव मेनसन खालामाखै जे सिगांना खारफिननांगौना खारफिननाङा एबा खारफिननो मोना मोना बेनि सायाव जेबो मेनसन खालामनाय गैया जास्ट बुंदों ABUBनि रिलिया स्टार्ट जाफिनसिगोन सेप्टेम्बर फार्स्ट उइकआव थ' बेखाय जों हमनो हायो जे रिलिया जामारगोन नोंथांमोना टेनसन लानांला नाथाय बेल' जे खोथाया कनफिउज जादों जे 15,000 पस्ट नामा बे नङा टटेलि बे नङा सिगांनि रिलिखासो नोंथांमोना नुखाबाय पस्टआबो दंखायो 6,000 बिनिफ्राय लोगोफोर आरो गोदान एप्लाइ जाया जेब्ला जागोन नोंथांमोना अफिसियेल आपडेट मोनखागोन दायो जाथ'वा आरो जेब्ला जागोन आं नोंथांमोननो आपडेटखौ होगोन। दा बेनो लोगोफोर नटिसा जे फिल्डखौ साफा खालामनांगौ आरो गासिबो नांगौ जगारफोरखौ जाहाथे जगार खालामो रिलिनि थाखाय दा बेखौसो नटिस हरनाय जादों बेखायनो DSP एबा SP फोरनो हरनाय जादों।
स' लोगोफोर बुजिबाय जानांगौ आरो जेब्ला SLPRBआव अफिसियेल आपडेट फैगोन आं नोंथांमोननो आपडेटखौ होखागोन बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय लाइक खालामनो दाबाव कमेन्ट खालामनो दाबाव गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव